खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मआ साबसिन फावखुंग्रिनि बान्था मोनदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मनि अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गावनि महर मुस्रि आरो गोख्रों फाव खालामनायनि थाखाय बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मआ बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल कानाडायाव सावथुन दासआव गोख्रों फाव खालामनायनि थाखाय साबसिन फावखुंग्रिनि बान्था मोननो हादों। बे खौरांखौ पेन्सि ब्रह्मआ खोनानानै फेसबुक पस्टनि गेजेरजों सोमोनांनाय फोरमायदों। लोगोसे डाइरेक्टर उज्जवल पल आरो सावथुन दासनि गासै टीम मेम्बार्सखौ साबायखर बावदों। मख'नो गोनांदि फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मखौ जोबथा सावथुन रजनी बसुमतारीनि डाइरेक्ट खालामनाय जोलै दा सिटआव नुदोंमोन। बिथां फावखुंग्रि पेन्सि ब्रह्मआ गावनि गोख्रों नाजानायजों बे बान्थाखौ मोनफुंनो हानायनि थाखाय गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय।